नोंसोरखौ लोगो मोनदोंना सनाफोर आं लाइभ फैनायनिफ्रायसो लोगो मोनदोंना। नोंसोरखौ एकदम न'नि असे जों मा होनो न'खरसेनि जों फेमिलिसेखा जों बिदि साननानै लायो सनाफोर। दिनै उमुगा मानो फैयाखै दिनै उमुगा मा जादों मानो फैदियानो मोनसे खें खें गोसोखांफ्लांबाय थायोलै आगैमोन। जों फेमिलि मोनसेनि जाबायना सनाफोर बोरैबा गोसोखांबाय थायो आरो। ओमफ्राय दानिया जोंहा मा होनदों बिफुला आं बुंनायखौ गाबो बुंदिया आब' होनबाय। औ हरना हो दे आगै हरना होनो हागोन दे हरना हो। ओमफ्राय दानिया जोंहा मनजआ जोंहा मा होनदों खानायाव नाङालै खाफालावल'। ओमफ्राय नैबेयाव थुनोसै नैबे एसे लांदाङाव नैबेयाव थुनोसै र'। खानायाव फोनांला नैबे थखौ एसे लांदाङाव थुना लानोसै। ओमफ्राय दानिया जोंहा बिफुल बर'आ मा होनदों हरनांगौ हरनाङा दे हरना हो हरना हो दे हरना हो। ओमफ्राय दाना जोंहा बिदाङा मा होनदों दासो टिउसन लादों आंहा बिमा। दे दे बिमा नों सोलाबखायाना टिउसन गोनाङावलाय आरो बहाथो दे लाना ला दे बिमा। नोंहा खस्थ'बो खालामखायो मालाय। आंहा फिसाजोआ टिउसन आंहा फोरोंनोसो नोंहा फोरोङो आंहा मालायनोसो हैयो फिसाजोखौ बिमा। दे बिमा खस्थ' खालामनांगौ जाबाय माथो नोंहा खस्थ'बो खालामनो हायो बिमा ला दे बिमा सना दे लानांगौबो हानायखिनिखौ लाबानो जाबाय। ओमफ्राय जेबो नङा बिमा टिउसन लानायावलाय आरो मानोथो फैबावनो नोङो। लाइक होफैबाय गोजोननाय थाबाय बिमा नोंनिसिम। Thank you very माच बिमा सम गैयाबाबो नुजाफैनायनि थाखाय। ओमफ्राय बिस्टि नार्जारिया बाजै आदाया बहा थायो? नोंदाया बाहेरायावसो थायोहाय आगै, बाहेरायावसो दङ नोंदाया। दायो नोंदाया कलकातायाव दङ। ओमफ्राय बिदाङा जोंहा हार हरबाय नै आंनो। Thank you very माच बिमा सना। थु ओमफ्राय मा लिरदोंथाय जोंहा बिमाया सिनायासै आं। बिदाङा जोंहा हरनानै थुख्लि ना मा होखोथाय जोंहा बिमाया सिनायासै आं बिमा। थेरेलि होनदोंना टु थेरेलि अ बिमा दे thank you very माच बिमा सना। ओमफ्राय दाना जोंहा अनिमा नुजाफैनो हाबाय। अनिमा मा होनो बे नुजाफैनो हाबाय। मस्ट welcome Anima आंनि लाइभ स्ट्रिमाव मेरी लाइभ स्ट्रिम आरो thank you very much Anima. हाय बोला अनिमा ने thank you very much Anima मेरे को सपोर्ट करने के लिए thank you. दोननांसिगोन सनाफोर 59 जाबाय। बिफुल बर' आगै 59 जाबायमोन। सोर सोर दं सनाफोर सोर सोर दं? आं दायो दोननांसिगोनसो टाइमबो जाबाय। लोखि सनाफोर दा मोनायाव दसे होगोन आङो फेसियेलबो दसे होना दोनगोन आं। माबायदि मानसि जायो नायनो आङो रायलाया सिरि थागोन आं रायलाया आं उन्दुनायावहाय उन्दुनाय टाइमाव रायलायला आरो फेसियेल होना दोनो आंबो। सोर सोर दं एसे कमेन्ट खालामबावदो सनाफोर आं दोननोसै दायो आं दोननोसैसो। कौन कौन है मेरे लाइव स्क्रीन में प्लीज कमेंट कीजिए। मैं अभी एलबी रखने वाला हूँ, बंद करने वाला हूँ। ब्रदर एंड सिस्टर कौन कौन है प्लीज कमेंट कीजिए। सोर सोर दं सोर सोर लाइक होआखै लाइक होना होदो एसे लाइक खालामदो अन्नानै। जाय जाय बिबाजैखौ अनग्रा अनसुला बिब'फोर फंबाय सनाफोर आं दायो दोननोसै। आं दोननोसो नागिरबायमोन। सोर सोर दं एसे कमेन्ट खालामहरदो। आं दोननोसै दे सनाफोर दे। ओमफ्राय दाना बिस्थिया मा होनो खैथायाव होगोन बाजै? मोनायावहाय आं दा नायनायसै र' 10थासोआवहाय 10थासोआव फेसियेल बि होनानै दोनो आङो बेसेबां WT फैयो नायनां मोनायावहाय। लाइक डान होनबाय बिदाङा जोंहा बिमा सनाया। Thank you very माच बिमा सना। दा मोनायाव फेसियेल बि होनानै दोनो आङो रायलायला आं खालि हाय हेल' होनगोन आं रायलाया आङो। बिदाङा जोंहा हार हरबाय। Thank you very माच बिमा सना। गोजोननाय थाबाय। कमेन्टखौ सिनायखाया सनाफोर एसे कमेन्टफोरा डिस्टार्ब जायो नालाय। बाजै हामख्रें दोरफु दोरफु मोजां मोजां मोनबायलै नोंखौ हाहा। ओमफ्राय असायब'ब्रा बिबोनां सनाफोर आंखौ जंखायाबा सोरखौ जंखायबावनो नोंसोरलाय आंखौ जंखायाबा सोर दे ला बरायहोदो ला बरायहोदो दे बयबो थांनायनि ला बरायहोदो सनाफोर बयबो एसे उराय खावहोजोबदो थांसैनि एसे उरायहोलाय बयबो। आंना लाब बरायनायखौबो नुलाहाय सनाफोर मा जाखोथाय लाबानो ओंखारला आंनिया मानो ओंखारलाथाय लाबानो।